हेल' लोगोफोर आं आंनि दैमासिम दं गासिबो बरायना थाबावबाय लोगोफोर आं दिनै ना लायनो थांनो नागिरदों जे सारनानै दैयाव ना लाना फैनो नागिरदों दा बेसे बुरजा मोनो जेला न'आव सफैफिनो अब्ला नोंथांमोननो देखायगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बिदिबा आं दा थांनोसै ना लायनानै मबाइलखौथ' लांफानाय नंला जेब्ला दा नाखौ सारनानै न'आव सफैफिनगोन अब्ला नाखौ देखायसै आं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हेल' लोगोफोर नै आं ना सारनानै लायनाया माबायदि आं नोंथांमोननो देखायगासिनो नाखौ बेलाय नाया एलाय बेनो दैयाव सारनानै लायनानै दासो सफैदों सायखांबाय बेलाय 1 घन्टासो सारहैनानै बे नाखौ लानानै फैदों दैयाव दा मोनायाव बरिया संनानै जानोसै बेखौ नै साम'बो लाना फैदों दैयाव दोनबाय नै साम'खौ साम'आबो बुरजाथार सब जगा सुबाय संबाय दा दोनहैसै लोगोफोर दोनफैबाय सिङाव दा मोनायाव आराम जानोसै संनानै जानोसै दा मोनायाव लोगोफोर जेखौ फोरानफैबाय न'आव बाहेरानि न'आव फोरानबाय लांदाङाव लोगोफोर नोंसोरथ' नाखौ नुखाबायानो थारमाने आं दिनै न'आव मा खालामनानै थाबाय थानो होननानै बे नाखौनो लायनाय जादों आरोना लोगोफोर न'आव थाबाय थाबा बोरिं मोनो बिनि थाखायनो आं मा खालामबाय थानो नांगौबा आं नाखौनो बाथोन जागासिनो मोनो खोमा होननानै आङो नाखौ लायदों बिदिबा नोंथांमोनाथ' नाखौ नुबायानो लोगोफोर दा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय